बिटिआर सरकारनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि नोंथांमोना मिथिगौदि आथिखालाव बिटिआर सरकारा बिटिआरनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिंजों दावगाहोनो थाखाय नारा नाथा जुजिगासिनो दं। बिटिआर हादरनि गोजामसिन आरो देरसिन गेलेनाय दुरान्ड काप, आइएसपिएल, ख'ख' गेलेनाय बायदि बायदिफोर गेलेनायखौ बिटिआर हालामाव खुंनानै बे ओनसोलनि लाइमोनफोरनि रोंगौथिखौ फोजाखांनो थाखाय नाजादों। गेलेनायजोंबो सासे सुबुङा गावनि जिउ राहा दानो हायो आरो बिटिआर हालामनि लाइमोनफोरा गेलेनाय फारसे गोबां रोंगौथि दं। बे ओनसोलनिफ्रायनो गोबां गेलेगिरिफ्रा हादर आरो हादर गेजेरारि गोबां गेलेनायाव बाहागो लाना मेडेल देरहासार जानो हादों। गेलेनायखौ गोजौ फारसे लांनो थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि गोलाव सम फोरोंथाय लानो थाखाय रोंगौथि गोनां कचनि गोनांथिखौ सुफुंना होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। नोंगौ, चिरांस्ला सान्थिफुरनि लाइमोनफोरखौ फोरोंथाय होनो थाखाय गोलाव सम नाजाबाय थादोंमोन। बे खौरांखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नो बुंनाय लोगो लोगोनो काबादि आरो जोलुर गेलेगिरिनि थाखाय कच दैथायहरदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बेखौ लानानैनो लाइमोन गेलेगिरि बिथांमोना जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ साबायखर बावदों। आंनि मुङा रुबिराम नार्जारी। आं सान्थिफुर बक्सिं क्लाबाव इनचार्ज हिसाबै आङो फोरोंगासिनो दङ। बेनिफ्राय बेजों लोगोसे जोंहा फुटबल गार्ल्स आरो बयस कचिं सोलिगासिनो दङ। बे कचिं सोलिनायाव जोंनि कचआ जाहैबाय फुटबलनि कचआ जाहैबाय जोंना लेभेन सार आरो बेजों लोगोसे गोबां दिनै सिएसटि सारमोन नायफैदों। दिनैनि बेबायदि फुटबल कचिं हरनायनि थाखाय जोङो बिटिआर सरकारखौ बिटिसि सरकाराव जोङो प्रमद बर' सारखौ रोजा रोजा साबायखर बावबाय आरो जाहाथे जोंखौ बे सान्थिफुर ओनसोलाव जाहाथे आरोबाव उनाव फैनानै जोंखौ मदद होबोयो आरो हेफाजाब होबोयो आरो जेसेबांखि गेलेगिरि दङ जोंना दिनैसिमाव 100 प्लास जायो। बे 100 प्लासआव जोंहा दिनै गोबां गेलेगिरिफ्रा गोसोआव आफसोस दङ फुटबलखौ गेलेनो थाखाय बयस आरो गार्ल्स। दिनै प्रेक्टिसा जोबनानै थांबाय आरो बे फुटबल कचिंआ जाबाय थागोन। बे जाबाय थानायाव गासैबो आरो जोंनि सान्थिफुर ओनसोलनि गेलेगिरिफ्रा गोसो गुदुं दंबा बाहागो लाफैनो हाबावगोन कचनि आन्दाराव। बे आरो बेखौनो आङो बुंनानै फोजोबनाय जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां, बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथायखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 70022 71929 97066680878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।